ओरै फैजोबदोब्रा नोंसोरबो हिनजाव गोदान बरायनाय हाबाफारियाव बिदि जायो रंजानांगौब्रा बिदि नङाथ' सानसेखौ बयनोबो साररा सानसेखौ बयनोबो सारनांगौ बिदि जाबाय मा लाजिलायनाय बिदि लाजिबा जायो ना मोजां दामनांगौरा दामग्राफ्रा बिदि जाबाय बिसोरो
नायहरलाया ना हेलो Di selalu ni kerana kerja ke dia. Saga mani, jauh dah sini. Rawu luria berjak sih, dia apa siri ini? Angtu pun kagen. Ini, kepor. Kenapa lo? Karena mau beres sebut lah. Mana? Ini digital. Ada mundur menci. Sapa itu mana? Tahu berapa? Luri beraja ibu saya. Sudah. Mau buat hal ini? Mau dong. Mobil man. Siapa nunggu ni sirku? Ayo. Berapa macam berapa di bola? Siri saja baik. Siapa?
नोंखौ नायनो नायदो आलुखौनो नायो गोदोनाबो खारना हो जा सुगर लाना खाथि थानाय जैबो होआ रावबो बिदि जाबाय बोरै जाखो आलायनांगौ बैयाव सोनांगौ आंनो माबाखा बिदि नङालै गिदिराव सोनांगौ ना माबा फारसेथिं गोलाव खालामना हो बैखौ माबाब्रा हनै नै बिथिंनिखौसो माबानानै हरनांगौ रे औ बिथिंनिखौ खनाजों हो खालामनांगौथ' ओरैनो नै ओरैनो सुमानै नङा बिथिंनिखौसो खालामनायनि होनदोलाय दे नङा ओरैनोसो खालामनांगौथ' ओरै फानहरो सोलाबा हनै फाननांगौसोमोनबा नै बेखौसो ओरै गोलाव फाननानै होनांगौ बिथिंसो औ बिदिसो ए जाथारहाय गोदोनाया बोहैनाय जानो स्टिफेन लागायनानै हो स्टिफेन लागायना बै फाफ्लियाव फारसेजों गोरोंफ्रा खालामना हैदोंब्रा थाबनो मालाया बरनदो मालाया गोरोंआनो खालामहैयाबा बिदिजों बोरै जानो बै मालाया बरननो नोंलाय मा खेबबाय थाखो रावबो खेबा गारलाय समायनाय मोनथारबाय गावखौथ' खेबासो लरि होदो नै खाना होनायाव लरि हो हिनजाव गोदान हौवा गोदाननि जै ओमफ्राय सारि नाम्बार नायोल'हाय गारांसो थसे जाजोबसै माबाया जाया थसेल' थसे बांद्राय गोलाव खेबलालै एसेल' खेबनोसै बांद्राय गोलाव खेबनांगौ जायाना बिथिंनि साबसिन नुयोना एखे जेरैबो एखे माखौ मा बेखौ गुफुरालाय एसे फट'गा खालामजायोब्रा जेरैबो खालामजायो जेरैबो जायो सुइस थांसै मबाइला ओंखायनो खेबनो बाबायमोन आङो भिडिअसो खाबा लास्ट बिदायनि
पुलिसासो खेबखाबाय नामारा 뭐가 타야로 Hoga tole ni sir hoga tole Luri tu berapa beri jaga, ayah.